सानजारि नोगोरनि सासे सिखोला लोगो ध्यान ला आरो गारिखौ ध्यान ला आरो गारिखौबो सलायबाय दं दे जागायदो सिनायहां मोनो नोंखौ खरसा होनांगोन आरो ना होमबा खरसा इमान नाङा माने जास्ट नोगोर सिमेन्ट सापुरा एसे बेखिनियाव एसे हाइ फाइ टाइप नालाय स' इखौ नायनानै माने खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै आंनि भिडिअआ एसे आलादा रोखोमनि जागोन बेनो जाहैबाय माने आं सेल्फि भिडिअ माब्लाबाबो लाफेराखैमोन जिहेतु आंनि इउटुब चेनेलाव आरो बेनि थाखाय भिडिअआ माबाफोर गोरोन्थिफोर जायोब्ला नोंथांमोना आंखौ गावनिनो निमाहा होगोन बेखौ आसा खालामबाय दिनै आङो बिखेक खोथा सावरायनो नागिरदों जों लाइमोनफोरनि खोथा आरो लाइमोन बैसोआव जोङो गोबां बेबायदिनो गावनि थांखिखौ होसोनानै बायदि बायदि खामानि मावनो गोनां जायो बायदि थांखिखौ गारनानै बायदि थांखिखौ लानानै बै थांखिखौ मोनहैनो थाखाय खामानि मावनो गोनां जायो थिग बिनिनो सायाव सासे फंबाय जाय फंबाया जोंनि सानजारि नोगोरनि सासे देंखोगिरिबो होननांगोन बिथाङा मेथाइबो बानायबाय बे मेथाइखौ सानजारि नोगोरनि बेबायदि मोनसे मेथाइ दं आरो बेखौ आं खोब खोनासंदोंमोन बे फंबायजोंनो दिनै आं लोगो मोनदों जायगाया जाहैबाय जोङो गुवाहाटियाव आंबो दंफैयो नालाय बे फंबायाबो दा गुवाहाटियाव दं थिग बिनिखायनो दा फंबायजों जोङो माखासे खोथाखौ रायलांदों बिनि सिगां बे गुवाहाटिनि दा गोदो 4 लाइनमोन दाथ' 6 लेन खालामबाय 6 लेन खालामबाय दा लामाया बिराद समायना गिदिर जाबाय बानायगासिनो थिग बिनि गेजेरजों समायना सिनारिबो दिन्थिलांगोन आरो फंबायनिफ्राय माखासे गोनां बाथ्राबो मिथिलांनो थाखाय नाजागोन दा जों फैलायबाय गिबियावनो सुक्ला बसुमतारी फंबाय नामखौ आं फोरमायखाबाय सुक्ला फंबाया गावनि थंखौ खोन्थागोन आरो न'खराव साबैसे आरो सोर दं बेफोरखौ गिबियाव फोरमायग्रोनो थाखाय खावलायबाय नोंथांनि थंखौ खुलुमबाय आं गिबियावनो आंनि मुङा ओरैनो सुक्ला बसुमतारी आरो ना आङो बेयावनो थायो गुवाहाटियावनो एक्सुवेल नङा आंना अरिजिनेल धेमाजि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर एरिया जायो आरो ओमफ्राय न'आव साबेसे न'खराव ओमफ्राय न'आव आइ आफा दं आदा सानै दं फंबाय सासे दं आरो बिनानाव सासे दं लोगोसे ओरैनो न'आव नोंसा आबादारि ना आबादारियानो जोंहा आबादारि ना ओरैनो न'नि आइ आफा बिदा फंबायफ्रा मा मावो नोंना जोंहानि आदा सासेया बिए कमप्लिट खालामनाय बिदिनो बेफार बानिज्य नांनानै थायो आरो बिदिनो फिसा फिसौ बिदिनो खामानि फिसाफोर मावना थायो आरो खामानियाव बेस्थ' थायो आरो ना ओमफ्राय दा आदा उन्दै सासेया गावनि निजर गेरेज दं स' गेरेजावनो थायो गेरेजा जाहैदों बिना जोङो जुनाय रुक्सिन होननायाव दं आरो अरुणाचलाव ना आसामाव अरुणाचल गोलैयो माने अरुणाचल गोलैयोना जुनाय रुक्सिं बयबो खोनाखादों माने पासिघाट थांग्रा जोङो जनायथिं थाङोब्ला फार्स्ट गेट आरो ना अरुणाचल आरो आसामनि बर्डार बे रुक्सिं गेट होननाय थायो बे रुक्सिं गेटआवनो आरो जेनेबा फंबाया नोङो बेसे फरायखो आङो आन्डार ग्रेजुवेट आरो ना आन्डार ग्रेजुवेट दा सेस्था खालामबाय दं कमप्लिट खालामनो ओमफ्राय दा नों गुवाहाटियाव बेसे गोबाव जाफैखो गुवाहाटियाव थाफैनाया आङो खमसे खम दा बोसोरसे जाद्रायाखै बोसोरसे जानो आरो दंबावो मास मोनथामसो नांबावगौ माने 9 दानसो जाफैबाय आरो 9 दान ओमफ्राय 9 दान ओमफ्राय बिए दा नोङो एगजामल' हैगोन नामा एगजामल' होनो गोनां कलेजआ मा बबे कलेजआ जोंना सिमेन्ट सापुरि सानजारि नोगोरनि समायना कलेज नामा समायना कलेज नायगिरिफोरा खायसे सिनायनोबो हागौ ओमफ्राय दा सिमेन्ट सापुरिनि गासैबो सिनायखागोन नोंनि जे लोगो दिगि आरो गोबां नोंनि साखाथि फाखाथि बा ओनसोलनि रायजो राजाफ्रा ना दा बिनि सिगां सुक्ला फंबायखौ दोंसे मेथाइसो खनग्रोनो खावलायसिगोन आरो माने दिनैनि दिना बा दिनैनि भिडिअआ मोनसे इन्जय आरो रंजानायजों लोगोसे जोंनि थांना थानायनि माखासे लाइमोन बैसोआ थांना थानायनि थाखाय माखासे गोनां खामानि मावनाय आरो जिहेतु जों साख्रि बाख्रि मोनैनि सिगां मा मावनो बा नोंनि थांखिखौ मोनैनि थाखाय नोङो मा मावनानै बे थांखिसिम थांनो रां रुफा खामायनानै थांनो बेखौ राहा लानाय आरो दा बिनि सिगां सुक्ला फंबाया नोंनि जिथु सुजुनाय दोंसे मेथाइ बेखौनो खनग्रोबा आं एसे गोजोननाय मोनगोन आरो रायजोफ्राबो खोनासंगोन नाजानोसै दे गिबि खननायाथ' आङो सानजारि नोगोरखौनो लाना खनदोंमोन आरो जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापुरा एसे
बेखिनि एसे हाइ फाइ टाइप नालाय स' बेखौ नायनानै माने आं खनग्रोदोंमोन आरो फार्स्टआव सानजारि नोगोरखौनो सानजारि नोगोरखौ ओमफ्राय मेथाइया जिहेतु मेथाइनि सिगां मेथाइनि मेथाइ खननायनि माबा जाहोन दं नामा ना सानजारि नोगोरनि हाइ फाइ जायगाखौ नुनानै ना सिख्लाफोरखौ नुनानै नों खननाय बिदिनो लाइना बिदिनो जोंनि सानजारि नोगोर माने आं फार्स्ट आंनि साननाया माने बिदि जोंनि माने सानजारि नोगोरनिफ्रायनो स्टार्ट खालामलांनो सानदों माने आं सानजारि नोगोरनिनो मानसि नालाय ना जों फार्स्टआव सानदों माने आं जोंनि जायगानिफ्रायनो माने आङो स्टार्ट खालामलांनो होननानै फेमास जालांनो सानदों माने स' ओंखायनो माने आं सानजारि नोगोरखौनो सानग्रोनानै लिरदोंमोन माने बे मेथाइखौ मेथाइखौ फार्स्टआव सुर नागिरना मोनाखैमोन बिदिनो आङो लिरनानै स्टुडिअ'आव थांनानै ओमफ्राय जा जोंनि बे बिरदावसा आदाखौ लोगो हमनानै स' सानैदो माने मेथाइ आं लिरनायमोन आरो फार्स्टआव ओमफ्राय जा कारेक्सन एसे जादों आदायाबो एसे मिलायदों स' आंबो कम्प'ज मेथाइ फार्स्ट टाइम खनो नालाय इमानखिनि आंबोथ' मिथिया नालाय स' आदायाबो एसे कम्प'ज आंबो एसे कम्प'ज खालामनानै मेथाइखौ खननाय जादों आरो बेनो गिबि मेथाइ आरो गिबि मेथाइ आरो नेक्स्टखौ माने आं निजे कम्प'ज खालामनानै निजे खन आरो दोंनि दं आंना मेथाइआ माने दोंनि बानायबाय नामा दोंनि बानायबाय आङो आरो जोबोद गोजोननाय बाथ्रा आं दोंसेखौ मिथियाखैनो साबसिन खनदों बे सेकेन्ड दोंसेखौ ना सेकेन्डआ साबसिन जादों सेकेन्ड बेखौ नोङो इउटुबाव होनो हायाखै इउटुबाव होदो दा नोंनिनो कम्प'जआ जिखुनु दोंसे फार्स्टखौनो खोनासंग्रो ना साबसिनखौ खोनासंग्रो दा साबसिनखौनो खोनासंग्रोथारदोंसै बयबो साबसिन खिन्थु बेनिख्रुइबो साबसिन आरो बेयो दे जागायदो दे गाराङा एसे थान्दा बायदिबो मोनदों बोथोरा थिगानो दे स्टार्ट खालामदो माइकखौ लानो ना नों लानानै गारि सालायनो उसुबिदा जागोन ना उसुबिदा जानाय नङा दे हमना होबाबो जागोन दे ओरै दे आं हमना होगोन नामा दे नों खनलांबाय दा नोङो मेथाइखौ माब्लाबा लामा दथायाव आं लोगो मोननाय बायदि मोनो नोंखौनो सिनायहां मोनो नोंखौनो माब्लाबा लामा दथायाव आं लोगो मोननाय बायदि मोनो नोंखौनो हायनारि महर नोंनि फागोला खालामलाङो खानाय बिलाइ नोंनि जावलिया खालामलाङो सिनायहां मोनो नोंखौनो जोबोद आरे साबसिनथ' दानिया बिनि सिगां माखासे खोथा सावरायबावनोसै जोङो दा सुक्ला फंबाय नोङो दा गुवाहाटियाव दंफैयो गुवाहाटियाव बेसे गोबाव जाफैखो होन्दोंमोन 9 दानसो जाफैबाय ओरैनो गुवाहाटियाव थाफैनायनि उद्देश्यआ मा नोंथ' दा आं मिथिनाय बायदिबा गारि सालायो बे गारिनि सायाव बा बे खामानिनि सायाव एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय नों सासे BA आन्डार ग्रेजुवेट बे समाव भारा गारि सालायफैनायनि बेनि माबा मोनसे जाहोन बा थांखि थागोन नोंथांनि फार्स्टआवनो आङो फार्स्ट फैनानैनो माने आङो खामानि नागिरदोंमोन खामानि नागिरदोंमोन स' आंखौ सासे लोगोआनो लाना फैदोंमोन बियो ओरैबायदि लाना फैदोंमोन हटेलाव नोङो रिसिपसनाव खामानि मावनो हागोन होननानै माने फैनाय जादोंमोन आंखौ स' आं फैदोंमोन फैनानै बे खामानिखौ आं मोनफैदिया भाग्य गाज्रि बे खामानिखौ आं मोनफैदिया ओमफ्राय जा बे मालिकनि गारिखौनो माने आं मास मोनथाम सालायदों मास मोनथाम सालायदों हटेल मालिकनि गारि हटेल मालिकनि नङा बे हटेल मालिकनि मेनेजारनि गारि स' आङो मास मोनथामसो सालायनानै ओमफ्राय जा आङो सासे मानसि लोगो मोन्दोंमोन आरो ना हारसा मानसि स' बे मानसिया आंखौ सानसे सोंदोंमोन माने नोङो साख्रि मावनो हागोन होननानै माने बिदिनो फाइनेन्सनि मानसि बानायोना फाइनेन्सनि मानसि गारि बिदिनो माने बिसोरो फिल्ड माने जारनाय खालामो आरो फिल्ड गिदिङो माने बेयावनो बे हटेलाव फैनायाव माने आं जिरायना थानाय समाव माने लोगो मोनबाय आंखौ बिदिनो सोंबाय नों बबेनि मा खालामो माथाय बेसे फरायनाय ओरै हाबगोन ना स' बिदि सोंनायाव माने आङो गासै डिटेल्सखौ होबाय ओमफ्राय जा आंनो माने बे खोन्थाबाय आरो माने नोङो फाइनेन्सनि साख्रि मावनो हागोन स' नोंखौ ट्रेनिं लानाय जागोन मास मोनथाम 15 दिनसो नोंखिनियाव खामानिखौ स' बिदिनो माने आङो बे मानसिखौ लोगो मोननानै फाइनेन्सनि साख्रि मोनदों आरो ना डिलाराव थानांगौ फाइनेन्स खालामनानै बै गारि मथर जे बायोना माने गारिनि फार्स्टआव गारिनि होन्दोंमोन ओमफ्राय आंखौ
गारिनि जादिया बिदिनो माने आंना थानांबाय थायो आरोना मोनसे खामानिया स' आंखौ माने टु हुइलार्स माने बे बाइक स्कुटि डिलाराव दोनबाय माने स' आङो बेयावनो थानानै फाइनेन्सनि खामानि मावनानै ओमफ्राय जा बे गारिखौ लादों माने आं गावनि दा नैबे नोंनि गारिखा नामा ओं बे आंनिनो गारिखा आं बे गारिखौ लानानै ओमफ्राय जा दा कमार्शियेल बानायनानै गेजेर गेजेर सम मोनबा आं भारा सालायो माने माने नोङो सानडे सेटारडे आरो सानडेयाव सेकेन्ड सेटारडेयाव एसे माबा जायो सेकेन्ड सेटारडेयाव मा होनो एसे मालाबा माने बन्द'फोर थायोना रेस्ट थायोना बेफोरदि समाव माने आं पुरा भारा सालायो आरो सानडेयावथ' फुल इन्जय हरनि भारा मालाबा एकतायालागि माने भारा मारिनानै नेक्स्ट मन्डेनिफ्राय माने आङो खामानियाव थांफिनो माने गावनि होमबाथ' जोबोद मोजां खोथा नोङो बेयाव बे गारिखौ नों गावनिनो लाखाबाय ओमफ्राय बे फाइनेन्सआवबो नों मावो ओमफ्राय दा नोङो नोंनि फैनायनि जे उद्देश्यआ बेलेगमोन माने आं खोन्थानो र' फैनायनि उद्देश्यआ बेनो आं माने खुसुर खुमुर बिदिनो खामानि मावगोन प्राइभेट हक गभर्नमेन्टथ' मोनो चान्स गैया बिदिनो जिखुनु खामानि मावनानै आं माने मेनलि फैदोंमोन मेथाइ सिखायजानो माने इन्सट्रुमेन्ट लोगोसे बे क्लासिकेलखौ लानो होनना फैदोंमोन आरो नोंनि थांखिया बेयाव दं खामानि एसे एनै मावगोन खामानिथ' थिग दं बिनि गेजेरावनो माने मोननैसो टाइम माने दिहुननानै खामानि माने बेखिनि कर्सिंखौ आं लागोन होनना फैदोंमोन आरो स' दा बे कचिंखौ लानो थाखाय नों सम मोनो ना मोनाखै समखौ माने मोननाय जायाखै ना खामानिखौसो ओरैबायदि माने मोनबाय स' माने मोनो मेंनाय समाव आं माने मोनबाय थानाय जादों थ' बे फैनो गोनां दिनफोराव माने आं दा माने सानदों आरो बे फैनायफोरा 2013निफ्राय 2023निफ्राय माने सानदों माने आं दा लानो होननानै ओरैनो दा नों बे गारिखौ सालायबाय नोङो फाइनेन्सआवबो मावो दा फाइनेन्सनिफ्राय नोंनो माबायदि दरमाहा होयो आरो लोगोसे नोङो दा नैबे गारि सालायनानै माबायदि खामायो बेखौ एसे मिथिनांगौ माने जोङो जाहाथे जोंबो हयथ' बेफोर खामानिखौ मावनानै गोबां लाइमोना गुवाहाटियाव गावनि जिउ खुंनो एबा रां खामायनो खाबु लानो हागोन नामा आङो बिदिनो फाइनेन्सनिफ्राय बारा मोननाय जाया 10निफ्राय 12 होयो आंनो 10निफ्राय 12 बेखौ मा हिसाबै होयो ना कास्टमार बुथुमनांगौ कास्टमार बुथुमनोबो नांगौ टारगेट होयो मास मोनसे खमसे खम 15 खान 10 खान फाइनेन्स खालामना होनो हानांगोन नोङो ओमफ्राय जा बेखिनि दरमाया थागोन आरो एक्सट्रा फैसा बिनि गेजेरावनो दिरुनना लानो रोंनांगोन आरो स' बिदि सब मिलायनानै माने आंना थायो खमसे खम 17-18,000 थायो माने थायो आरोना ओमफ्राय नैबे गारिनि लोगोसे गारि सालायनानै गारिथ' खदाय सालायनाय जाया नालाय स' खायसे भाराफोर बियो माने भाराफोर लांगोन होननानै खायसे सिनायथिफोरा स' बेफोरदि हरो आङो हरनानै टटेल मिलायनानै माने आंना थायो बिदिनो गारियाव बिदिनो थानाय जानाय लोंनाय खिनिया माने ओंखारो आरो आंना स' पारफेक्टलि बुंनो हाया आरो माने इमानखिनि माने थायो होननानै स' बेनोसै आरो दा सुक्ला फंबायनि माखासे जिउ जारिमिनबो खोनाबाय दा आरो जोङो दोंसे मेथाइखौ खोनासंग्रोबावनि ओमफ्राय बिनि सिगां नों सासे मेथाइखौ मोजां मोनग्रा मेथाइ खनगिरि बे हिसाबै नोंनि जिहेतु जिउआव सोर सिंगारखौ बांसिनै नोङो मोजां मोनो बेखौ फोरमाय आरो बिनिफ्राय नोंनि नैथि मेथाइखौ खोनासंहोदो दे आंनि बिदिनो फेभराइट सिंगार होननो थांबा आसामिस लाइनाव थांबा आं बांसिन जुबिन गार्गखौ मोजां मोनो आरो आंथ' बर' लाइनाव थांबा आरो बेखै जोंनि बिग्राय लोगोसे गौतम ब्रह्म आरो सुलेखा स' इसोरखौ बांसिन मोजां मोनो दा ओंखारनायफोरखौ आंबो एसे मोजां मोनो माने बिदिनो थेवब्लाबो गोदान नालाय इमान माने हमस'नो हाया माने गोदान जाफुंखांनाय नालाय इमान माने माबाया माने बारा पात्ता लाया माने बर'नि सबसे मोजांसिन होनोब्लाथ' गोदोनि बे सुलेखा गौतम बिसोरनो आरो बिसोरनो दाबो जायगा लानानै दं आरो बिसोरनि जिहेतु मेथाइफोर बेखौ जोङो मालाबाबो खालामनो हाया आरो खोनासंबाय थायो बे गारियाव ना गासै आंनि मेथाइफोरखौ नाय सब माने बिसोरनि गोजा बर' मेथाइ दा मेथाइ आरो बिनि सिगां एसे रायलायनि माने नोङो जिउआव गुवाहाटियाव फैबाय दा नोंनिनो गंसे गारि बेजों नों भाराबो बोयो आरो लोगोसे फाइनेन्सआवबो खामानि मावो आरो लोगोसे नोङो गोबां माने
खामानिफोरखौ गोसो होनानै जितु गुवाहाटियाव जिउ माने नोंनि जिउखौ मोजाङाव लाबोनो थाखाय पार्सनेल स्ट्रागल खालामबाय दं माने खालामबाय दं जुजिबाय दं माने सिमांखौ जाफुंहोनो थाखाय ओरैनो दा नोङो जेनेबा जोंनि बाहेरनिफ्राय गोबां आंनि भिउवारफ्राबो हयथ' मालाबा गुवाहाटियाव फैफ्रांगोन फैनो लुगैगोन हयथ' नोंथांखौ सासे गावनि मानसि हिसाबै गारिफ्राव मालाबा नांगौ जायो आरो बिदि गुवाहाटियाव फैबाथ' उबेर बुक बायदि बायदि बुक बेयाव नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनोब्ला हयथ' बांसिन सुबिदा जागोन होनो हागोन आंनि एक्चुअलि भिजिटिं कार्डबो दं आरो भिजिटिं कार्डखौथ' बेयाव होनो हानाय नङा स' नाम्बारखौ बेयाव होनो हागोन आरो डिसक्रिपसनावबाबो होनो हागोन स्क्रिनाव होना दोननो हागोन आरो कन्टेक्ट खालामनो हागोन ओमफ्राय जा आं मेन एड्रेसा जाहैदों दिसपुर हातिगाव थायो माने दिसपुर हातिगाव डाइरेक्ट फन खालामबानो आंखौ मोनखागोन आरो ओमफ्राय जा खुगाजों नाम्बारखौ एसे बुंनो हागोन 700-2966-784 जिअ नाम्बार आरो खनसे होनबाव 700-2966-784 ओमफ्राय वाट्सएपआवबो मोनगोन कन्टेक्टआवबो मोनगोन एकदम फ्रि मोनबाय थागोन आरो जोबोद माने मोजां सादा सिदा बर' गथ' आरो जोंनि सानजारि नोगोर सिमेन्सापुरनि मानसिफ्रा बांसिनानो सादा सिदा जायो माने रियेलाव थायो आरो सैथोआव थायो ओमफ्राय दा बेबायदिनो नोंबो दंफैयो आंबो जे गुवाहाटियाव थानानै फंबायखौ जों सिगांनिफ्रायनो लोगो हमनो होननानै जों सानलायबाय थादोंमोन नाथाय समा खाबुआ जोंबो माने आंबो ओरै फाइनेन्सआव थाबाय थानांगौ जायो नालाय आंबो बिथिं गुवाहाटियाव रिपर्टिं ओमफ्राय बिदियावनो जों लोगो मोनो थेवबाबो खाबु होबाय दिनै सानडे होननानै माने जेने तेने माने मिलायला खालामनाय जों सानैया दिनै लोगो मोनलायदों आरो ओमफ्राय दा दिनै मोनाबो भिडिअ'आ जेन' समायना जादों ओमफ्राय दा रायजोफ्रा मेथाइखौ खोनासंसिगोन जोबथारनायाव आं सानजारि मेथाइ फार्स्ट खननायखौ एसे खोनासंहोनोसै आरो गाराङाबो बारा थिग जायाखै आं रिहार्स खालामबाय थानो मोना ना फुं समाव खनो ओमफ्राय बे गारि सालायलांबाय थाबा आं बिराद होसिख्राव खनो माने ना बै मालाय खननाय माखासेखौ आं माने एकदम लोगोसे खनलांबाय थायो माने थ' दे एसे खोनासंहोनोसै जागायदो सानजारि नोगोरनि सासे सिखोला लोगो मोनो बिखौ सिमानसापरि टाउनाव आगर गुबैनि दख'ना गाननानै बायलें थाबायलांनाय बिनि थाखुमानानै आङो सिरि सिरि नायखुमाना मोजां मोनो फागोला जायो बिनि हायना महराव उरां फारां बिरथिंबायो गोसो आंनि फागोला जायो बिनि हायना महराव उरां फारां बिरथिंबायो गोसो आंनि सानजारि नोगोरनि सासे सिखोला लोगो मोनो बिखौ सिमानसापरि टाउनाव गोजोन्थों जोबोद मोजां गोजोननाय मोनबाय जिहेतु सुक्ला फंबाया सासे आंनि चेनेलबो दं सुक्ला बिटि चेनेलबो दं बेयावनो बे मेथाइखौ मोनगोन बे मेथाइखौबो मोनगोन आरो फार्स्ट गिबि खननाय सिनायहां बेखौ मोनगोन आरो बाखि आं ब्लग बानाय माने ओरैनो अबा थांथिं बायनाय आंनि डिलाराबो दङ स' नायनो हागोन आरो सोरबाफोर आरो गुवाहाटियाव सोरबा बर'फ्रा फाइनेन्स गारिफोर लायोब्ला बे सुक्ला फंबायनि कन्टेक्ट खालामनानै बिनिफ्राय नोङो गारि बरननानै लानो हागोन आरो बेबायदिबो खाबु दं आरो जोबोर गोजोननाय थाबाय सानजारि नोगोरनिफ्राय बेबायदि जे जोंनि फरायफुबाय थानाय मोनसे मोजां खामानि मावनानै जे थाफैदों नंगौ जोङो बेयाव फैनानै गोबाङानो हाजिरा बायदि गाज्रि खामानिसो मावफैयो नाथाय नों मोनसे माबायाव जे मोनसे फाइनेन्स बेयाव माखासे बहुद गोरों सोलोंनोबो मोनो ना होमबा माने कमार्सियेल खामानि मावनाय बिजनेस मावनायनि टेकनिक मोनो मानसिजों रायलायनायनि मोनसे रायलायनाय सोलोंनो मोनो आरो बायदि स्टाइलनि माजों माबायदि रायलायनांगौ ना बेफोरखौ खाबु मोननो हायो बेजों जोंबो बहुद गियान नलेज सोलोंना लानो हायो आरो बेनो जोंनि सोलोंथाइ बे खामानिजों नोङो नलेजखौ बारायना लानो हायो माने साहसबो बारायना लानो हायो थिग जोबोद गोजोननाय मोनदों सुक्ला फंबाय नोंथाङा जितु गुवाहाटियाव फैनाय जार्निनि सायावबो फोरमायबाय आरो नोंथाङा मा थांखि बेखौ फोरमायबाय थांखिया बेनो नोङो न'आव जानो गैयिनि थाखाय बेयाव फैयाखै नोंनि
पार्सनेल नोंनि हारसिङैनो नों बे खामानिखौ साक्सेस खालामनो जाफुंहोनो नाजानाय गावनि खामायनायजोंनो नोङो माबा मोनसे गावनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय नाजादों आरो नङाबाथ' नोंबो नोंनि जितु न'खराव अबस्थाया बेबायदि गाज्रि नङा जे नोङो न'नि फैसाजों लानानै जों मावनो हागोन थेवब्लाबो नोंनि नाजानायजों गावनि नाजानायजों मावनो सानदों आरो गोजोननाय मोनदों बेबायदिनो जोंनि बर' लाइमोनफ्रा राफोद आरो साननो गोरों हनो गोरों नाजानाय गोनां दङ थेवब्लाबो जोङो जेननो नाङा बायदि मावनानैबाबो जों रां खामायनो हायो खिन्थु सिमांखौ जाफुंहोनो थाखाय गावनि नाजानायजों गावनि खामायनायजों जुदि सिमांखौ जाफुंहोनो हायोब्ला बांसिन बाख्नायजाथावना जायो आरो बेनिखायनो सुक्ला फंबाया बे थांखिखौ लादों आरो जोबोद गोजोननाय मोनदों आं फोरमायबाय सुक्ला फंबायनि जितु गारांजों दोंनै मेथाइबो खोनासंबाय आरो नोंथांमोनाबो बे सुक्ला फंबायनि मेथाइखौ खोनासंनो गोजोनगोन आरो गुवाहाटीयाव फैयोब्ला फंबायखौ लोगो हम आरो नोंथांमोना बे फंबायनि गारिजोंनो नाथाय बिथांनो खरसा होनांगोन आरो ना होमबा खरसा इमान नाङा माने जास्ट थाव सोनानै माबा मोनसे दिननि इदिनो होबानो जागोन आरो नायनानै गावनि हिसाबै आरो बेबायदि जुदि गुवाहाटी सिटियाव रावबो नोंखौ बेबायदि सुबिदा होआ खिन्थु एकमात्र सानजारि नोगोरनिफ्राय सुक्ला बसुमतारी सानजारि नोगोर राउन्ड सान्तिपुरनि बर' सेंग्रा बे मोजां खाबु होदों गुवाहाटी नायनोबा बेखौ कन्टेक्ट खालाम मोजाङै दिन्थिगोन सेफटि जागोन बेनाव थायोब्ला साफ्रोमबो सुबुं लाइमोन सिख्ला सेंग्रा बयबो फैनानै बिथांनि कन्टेक्टखौ लानानै नोंथांमोना बे टाउनाव दाथ' BA पास ग्रेजुवेटफोर फैनो हाबा मोजां आरो ना एसे कम्पिउटार नलेजेबल थानायफोरा एसे मोजां जागोन आरो ना फाइनेन्सआव दा भेकेन्सि नांगौ जानानै दं साथामसो गथ' नांगौ जायो हिन्जावसा हक हौवासा हक फैनो हागोन आरो खामानि मावनो हागोन दा माने नागिरबाय दङ बिदि माने ग्रेजुवेटबाबो जागोन आनग्रेजुवेटबाबो जागोन ग्रेजुवेटबा माने सालारि सिस्टेम थागोन आरो 18,000निफ्राय स्टार्ट थागोन दा आनग्रेजुवेट नालाय माने सालारि सिस्टेम बिजनेस सिस्टेमखौ सोलिनांगौ जायो नों बेसे माने फाइनेन्स खालामनो हागोन एसेबां थागोन माने बेबायदि सिस्टेम खिन्थु ग्रेजुवेट बा इनो एक्सट्रा माने होनाय थागोन माने आरो एक्सट्रा खामायना लाना माने डाइरेक्ट कम्पानिनिफ्राय इनो सालारि होनाय जागोन 18,000 होनाय जागोन थिग दं खाबु दं आरो निश्चय बे गाव गावनि सायाव थागोन आरो बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ जितु जोंनि लाइमोन सेंग्राफोरनि साननाय मावनाय गुवाहाटीयाव फैनानै सुक्ला बसुमतारी फंबाया मोनसे गावखौ लोगोसे आरो जोंनि गोजाननिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ गारिजों मदद खालामो आरो गावनि थांना थानायनि थाखाय फाइनेन्सआव मा होनगोन माखासे मददबो होफानो हागोन आरो आरामसे थानाय अबाव हटेल मोजां नायनोबा बा बोरै खम फैसायाव सोरबा हटेल नागिरबाबो आंखौ कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आरो गासै माने दा गुथे गुवाहाटीखौ आं गिदिंजोबै खोथायानो गैया जेखै मेखै गिदिंजोबदो दा बे आदाखौबो दा आङो माने खोन्थानाल' होदो अबावखै हकि स्टेडियाम दं आं सब मिन्थिजोबो डाइरेक्ट फैदों बेखायनोथ' मानिदों निस्सय पुरा माने मेम'रिया थिग दं आरो सेभ थाखायो जेरै खनसे सेभ खालामबाय जाखाबाय गोजोननाय थाबाय रायजोफोर बेबायदिनो बे सुक्ला फंबाय सम लोगो मोनगोन लोगो हमगोन आंबो आरो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बे गुवाहाटी हालामाव गोबां बर' लाइमोनफ्रा मा मावनानै दं बेफोरखौ आपडेट होनो नाजागोन बेनो आंनि थांखि आरो गोजोननाय थाबाय बाय बाय